But when a nation or community that possess or fight for their right becomes an enemy to the state, worthy of being killed. And now Boro people are no exception. Since 1986, many Boro people were killed cold-blooded. Many Boro are brutally killed in the false encounter. And numbers of fighters and innocent civilians are still missing. There is no love and affection of so-called non-violence even in this land of Mahatma Gandhi. जेब्लानो मोनसे हारिया एबा सुबुंफ्रा गावनि मोनथायनि थाखाय होज्रिखावो दाबि दावा खालामो आरो जुजियो अब्लानो बै हारिया एबा सुबुंफ्रा हादोरनि एबा सोरखारनि थाखाय सुथुर जायो बुथार जायो गावथार जायो दिनै बर'फोरखौबो गावनि मोनथायनि थाखाय होज्रिखावनाय आरो जुजिनायनि थाखायनो जुनारफोर बायदि गावथारदों बुख्रुबदों हमदों आरो जेलाव दोनदों बेनिखायनो बे बुहुमाव अन्नाय एबा हिंसा एबा नन भायलेन्स होनना जेबो गैया सम आरो थासारिया जेरै थिनो जों बेबायदिनो दावगानांगोन बेबायदिनो जों जुजिनांगोन आरो थांनानै थानो नाजानो नांगोन